हेलो फ्रेंड्स आंनि यूट्यूब चेनेलाव गासिखौबो बरायबाय आं दा फैदों रातुल आदानि शुटिंहाय फिल्म नामा नाम माबा फिल्मनि नामा जाहैबाय मामोनलाय राहा बावगारलायदों बिथा बावगारलायदों राहा फिल्मखौ एसे शुटिंखौनो नायलाबायनोसै दान्दिसे सम नायदो नोंथांमोनाबो नायलांदो स' एसे इन्जय खालामदो Excellent friends नै जोंना मिथि आब'खौ दसे लोगो हमफैदों ओमफ्राय आब'आ मा बुङो फिल्मनि बागै मा बुंगोन दा शुटिं सोलिगासिनो दङ ओमफ्राय दा बे सेप्तेम्बराव रिलिज जागोन होनदों बिश्वकर्मा फुजायावनो औ नोंथांमोन रायजोफ्रा बयबो नायदो सापर्ट खालामदो मुभिनि नामा राहा आरो फंबायनि चेनेलखौबो बयबो नायदो साबस्क्राइब खालामना होदो फंबायाबो ब्लग लाबो मा नाम चेनेल नामा आंनिया एमएस बड' ट्रेभेलिं आच्छा बयबो सापर्ट खालामदो ना नोंबो ब्लग लाबोबाय थादो रायजोफोरखौ एन्टारटेन खालामलांबाय था अब्लानो रायजोफ्रा सापर्ट खालामखायो बेखौनो खालामैनि खोथायानो फैया हानायखिनिखौ खालामबाय थादों खालामनायालाय जेसे हायो बेखिनिखौ खालामगासिनो ओमफ्राय सिनेमाया दा फिल्मा मा रखम जागोन ओरैनो फिल्माथ' मोजां जागोन बिराद मोजां जागोन औ आं बिराद मोजां मोनदों आरो खालामनानै आं जाखिनि सिगां प्रजेक्ट मावबोदोंमोन बेनिफ्राय बहुत इउनिक आरो आंनाबो बहुत माने चेलेन्जिं रल बादि आरो बेवहाय स' ओंखायनो खालामनानै मोजां नांदों आरो आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजां मोनखागोन माने नायनानैबो मोजां मोनखागोन आरो थेंक इउ होमबा औ वेलकाम नों लांगासिगोन नामा राहा फिल्मनि शुटिं सोलिगासिनो नोंथाङा मा बुंलायनो स्ट'रि राइटार गुमैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो गासिबो नाय
जाथों